गां नांगोनलै इसोर गां हरदोलै बेनो हनै बिरनो नागिरनायावनो बाहा मानि देखायलांजोबबाय Buset, itu player gede amat. Hei फाग्ला बिदि जायो नालै हे इसोर बेनो गांखौ हरदोलै ओंखाय गामसाफोरखौनो फैलाबैसि बिरलाबायनो नागिरबाय साला दाउथु बाहाखौ नुनायखौ नुवाखै नोङो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय नैबे फान्थाया नोंथांमोननि सेराव एन्टारटेनमेन्ट खालामनो सौफैलायबाय थ' बे गोबाव खालामालासिनो भिडिअखौ सुरु खालामसै ना मा बुङो लोगोफोर लेट्स गो नामावसो हौवाफोरा मदारु आजिखालिथ' हौवाफोरनिफ्राय हिनजावफोरासो बांसिन मदारु नोंथांमोना नङाबा नायदो नाम्बार 1आवसो दंबावो खोना मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ बा आब' नोंनि इन्जिना मा इन्जिनलै बा हां खुंसान गुद नुबाय सेंग्राफोर नुबाय बेखौ बुङो आसल मदारु बेजों लोंफानांगौबा बाहागोखौनो मोननाय नङालै बे लोंफाथारालां जुगावथ' मोसानाया खालि बे गाजोल दोनाय ना मा दोनाय बेल'सै आरो सिखायनायाबा बेखौनो सिखायसै नोंथांमोना नुवाखैबा नै बेखौनो नायदो गाजोलखौ माबोरै दोयो बेखौसो सिखायसै बिदि नङालै बिदि नङा बिदि खिथु जांग्रिनांगौ अब्लासो मजा मोनो बिदि खिथु जांग्रिबासो आराम मोनो बा मास्टार बा नोंखौ मानिबाय दे मोसानायाबो माथो गाजोल दोनायसो सिखायले बिदि गाजोल डेन्सखौबाथाय आंजों सिखायजानांगौ आं मोजाङै सिखायथारनो हरगौमोन ना बे फाग्ला बिदिजों जायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बे भिडिअखौ सिरियासलि लानो नाङा बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो थुना ला मानोना बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोनो थाखाय गोसो जानाय बायदि थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय